न'खरनि सुथुरा बाहेरनि सुथुरनिख्रुइबो गाज्रिसिन आरो बे न'खरनि सुथुरनि थाखायनो गहपुर सनितपुर बायदियाव गोबां मानसिफ्रा नै दाखालिसिम दुर्गा फुजासिम मालाबाबो जाया होननाय बाथ्राखौ ओंखारदोंमोन दाबो गब्र'यो बालायाव दा जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा बे गरायफोरबायदि खोब स्पिडआव खारनायनि बाथ्रा बुंगोन ओमफ्राय गब्र'नानै हारिखौबो नंखाय लामाजों दैदेनलांनो नागिरगोन बर'नि थामथि एकर्ड 27 जानुवारि 2020नि एकर्डनि गेजेरजों जा थालांनाय दफाफोर बे दफाफोरखौ आसाम गभर्नमेन्टआ आरो भारत सरकारा जोंनि बिटिआर सरकारजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादजों जथायै सावरायलायनायनि गेजेरजों लासैयैब्लाबो मोनफा मोनफा इमप्लिमेन्टेसन खालामगासिनो दङ आरो दिनै जोङो दाखालि बावैसो एक्जेक्टलि आं डेटखौ बावबाय गभर्नमेन्ट अफ आसाम बर' साहित्य सभा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गभर्नमेन्ट अफ बिटिसि लोगोसे जोंनि एक्स एनडिबिनि माखासे रिप्रेजेन्टेटिभ जथायै सावरायनाय बायदियै जोङो चिफ मिनिस्टारजों सावरायदों बे सावरायनाय बायदियै बिथाङा एसुरेन्स होदों जे खोब खम समनि गेजेरावनो गामि सोसननायनि बाथ्राखौ जोङो क्लियार खालामसिगोन आरो बेनि नटिफिकेसनखौ जों होनायनि बेबस्था लासिगोन होननाय लेखानो 47टा गामिखौ डिक्लारेसन होनाय जादों आरो 47टा गामिखौ डिक्लारेसन होदोंब्लाबो जोंनो नटिफिकेसनबो नांगौ होननानै जोङो सावरायदोंमोन सावरायनाय लेखा गभर्नरनिसिम आसाम सरकारा प्रप'जालखौ हरदों गावसोरनिफ्राय माबायदि खालामो बेखौ सिस्टेमेटिकेलि खालामनानै ओमफ्राय दाखालि जोङो आसाम गभर्नर बिथांजों दुलाराय बर' फरायसा आफाद जोंनि बर' हारिनि सिनस्रि बर' साहित्य सभा आरो जोंनि सरकार जों जथायै सावरायनाय बायदियै गभर्नरा बे साननैसोनि गेजेरावनो डिक्लार होनायनि नटिफिकेसनखौ होनायनि बाथ्रा होदों आरो दिनै थारैनो बाथ्रा लाखिनानै गभर्नर हाउसनिफ्राय मानाव गेदेर गभर्नर बिथाङा 47टा गामिनि नटिफिकेसनखौ होबाय बेखौ लानानै जोङो आं बेक्तिगत भाबे बहुद गोजोननाय मोनदों दाजाबदेरनाया बेनो जाय मिजिंखौ जोङो बेसेबांबा बोसोरनिफ्रायनो सुजुबोदोंमोन बे मिजिंखौ दिनै जोङो मोगथाङाव जाफुंहोनो हाबाय गतिके बेनिख्रुइ देरसिन रंजाथावना दिनैनि दिनाव मा थानो हाबावगौ आं सान्दों दिनैनि दिनाव दाखालि जों जेसेबां रंजानायजों खुसिजों खामानि मावलांदोंमोन दिनैनि दिनाव बांसिन रंजानांगौ जोङो होननानै आं सानो आरो मा 47टा गामिया हाबनायखौ गोबां सुबुंफ्रा हेंथा खालामदोंमोन नाथाय दिनै जाफुंबाय स्वाभाबिक मानोना न'खरनि सुथुरा बाहेरनि सुथुरनिख्रुइबो गाज्रिसिन आरो बे न'खरनि सुथुरनि थाखायनो गहपुर सनितपुर बायदियाव गोबां मानसिफ्रा नै दाखालिसिम दुर्गा फुजासिम मालाबाबो जाया होननाय बाथ्राखौ ओंखारदोंमोन इभेन सोरबा लिडारा नटिफिकेसनखौ मोनालासेनो रंजाग्लांनायखौ जोङो सुखुनाय मोनाखै होननानै बुंनाय बाथ्राखौबो जोङो भाइरेल जानायफोरखौबो मोनदों जोंनि थांखिया जादों प्रेक्टिकेल जों बेवहाय खुनु थियरिखौ लानानै मानसिनि सिगाङाव थांनानै बाथ्रा बुंहैनो नागिरा आरो सोरबाया बुंबावगोन दा थिग दं 41आ जाबाय बाखि 19आ मानो जादिया होननानैबो बुंगोन बे 19आबो जागोन गतिके जायफ्रा बुंदों बिसोरथ' आरो मा होनबावनो माने जेब्लायबो गराया मोनसे बाथ्राखौ सानो दे गाव बयनिख्रुइ गोख्रैसिन खारनो हाग्रा जिब होननानै किन्तु गराया बेखौ मिथिया जे बालाबारियाव खारोब्ला जे गरायाबो गब्र'यो बालायाव दा जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा बे गरायफोरबायदि खोब स्पिडआव खारनायनि बाथ्रा बुंगोन ओमफ्राय गब्र'नानै हारिखौबो नंखाय लामाजों दैदेनलांनो नागिरगोन गतिके 19टा गामियाबो गोख्रैनो जागोन प्लास आरो मोनसे बाथ्रा ओंखारबावनो हागौ दिनै गभर्नरा मानो उदालगुरि जिल्लाजों बेखौ सरजाबखो होननानै बेखौबो बुंगोन आं दा दिनै नोंथांमोननि मिडियायाव बुंखाबाय गाबोन बेखौ बुंगोन सोरबाया
उदालगुरि जिल्लाजों मानो माबाखौ गुबुन डाइरेक्ट जिल्ला मानो बानायदिया होननानै सिस्टेम होननाय मोनसे बाथ्रा दं। गासिबखौबो बाथ्राखौ जों जुदि खुसेंग्रा जावनाय बायदि खदालसे खदालनै जावनानै जुदि खुसेंग्राखौ मोननो लुबैनाय बायदि जोंनि हारि दानायखौ जों खदाल जावनायजों रुजुजाया। गतिके बेफोर जालांजोबगोन। जायहा जा बुंनांगौ बुंबाय थाथों, बेखौ रायजो राजाफ्रा नांजानो नाङा। सनितपुरा दिनै गहपुरसिम 47टा गामिया नटिफिकेसन ओंखारनायनि उनाव बियो बिटिसिनि सिङाव जाबाय। दिनै गहपुरसिमा उदालगुरि जिल्लायाव हाबबाय। गाबोन बेखौ सिस्टेमेटिकेलि जिल्ला हिसाबै गोदान जिल्ला हिसाबै डिक्लेयार होगोन। जों एसेबां धर्ज'यै थाबायब्ला गोदान जिल्लानिसिम नेनो हायिनिथ' बाथ्रा फैनो हाया। ओंखायनो सिखावा सिखावफोरनि खामानिखौ मावबाय थानो होबानो जाबाय, सादुआ सादुफोरनि खामानिखौ मावबाय थागोन। क'क्राझार मक्रापारायाव थानाय साम कलेज अफ नार्सिं क'क्राझाराव गोदान फरायसाफोरनि एडमिसन एबा मुं थिसननाया सोलिगासिनो। नार्सिं कर्स फरायनो गोसो गुदुं फरायसाफ्रा फैगौ 30 अक्ट'बर खालारसिमनि गेजेराव मुं थिसनफैनो हागोन। क'क्राझार सोहोरनि खोला फारसे मक्रापारायाव थानाय साम कलेज अफ नार्सिं क'क्राझारा निउ दिल्लीयाव थानाय इन्डियान नार्सिं काउन्सिल आरो गुवाहाटीयाव थानाय आसाम नार्स मेडिवेज एन्ड हेल्थ भिजिटर्स काउन्सिलनि सिङाव एफिलिएटेड जानायजों लोगोसे गभर्नमेन्ट अफ आसामनि हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार डिपार्टमेन्टजों गनायथि होजानाय गंसे गाहाम खाबु थानाय साम कलेज अफ नार्सिं 3 years in general nursing midwifery आरो 2 years diploma in auxiliary nursing and midwifery course-नि सोलोंथाइखौ एचएस पास खालामनाय साइन्स एबा आर्ट्स स्ट्रीमनि गोसो गुदुं फरायसाफ्रा लानो हागोन। साम कलेज अफ नार्सिं क'क्राझाराव फरायसाफोरनि थाखाय डिजिटेल क्लासरूम, लाइब्रेरी फेसिलिटीज, कम्पिउटार लेबोरेटरी, नार्सिं फाउंडेशन लेबोरेटरी, कम्युनिटी हेल्थ नार्सिं एन्ड न्यूट्रिशन लेबोरेटरी, OBG Pediatrics Laboratory, Free Clinical Science Laboratory, Clinical Training आरो हस्टेलनि थाखाय 4-storied RCC Residential Building लोगोसे बासजों थांलाय फैलायनि गाहाम खाबुफोरखौ होनाय जायो। आबुङै मिन्थिनो थाखाय 9854550697 नङाब्ला 9854300175 मबाइल नम्बराव खौरां लाहरनो हागोन। जोंना दा साम कलेजाव एडमिसना जागासिनो दङ 31 अक्ट'बरसिम आरो बिनि उनावहाय जोंहा स्टुडेन्टफोरनि थाखाय फेसिलिटि दङ बेहाय 3 years कर्स आरो हस्टेल फेसिलिटि दङ आरो हस्टेलाव थांलाय फैलायनि थाखाय गारिबो दङ आरो जों ट्रेनिंनि थाखाय 3 years कर्सआव जोंहा गासैबो फेसिलिटि दंजोबो। प्रेक्टिकेलनि थाखाय प्रेक्टिकेलबो जोंना मोजाङै जायो आरो बे प्रेक्टिकेल समावबो जोङो हस्पिटालाव लांलाय लाबोलाय खालामो। जोंहा एक्सट्रा गारि दङ आरो स्टुडेन्टफोरनि थाखाय हस्टेल फेसिलिटिबो जोंहा दङ। क्वालिफिकेसना जाहैबाय JNM नि थाखाय हायार सेकेन्डारि पास जानांगौ। बिहेखि साइन्स बा साबसिन जायो, खिन्थु जों आर्ट्सनिखौबो लायो आरो ANM नि थाखायबो हायार सेकेन्डारि पास। ANM कर्सआ 2 years